बुस्थुखौ लानानै स्किल एवारनेस मोनसे प्रग्राम हाबाफारि लादों। मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 40टा जोंनि जा बियाब दङ बिटिसिनि सिङाव बे 40टा बियाबनि सिङावनो स्किल एवारनेस प्रग्राम जोङो सरकारनिफ्राय लाजेनदों। बिनिनो जागायजेननायखौ जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लकआव जागायजेनबाय। गतिके बे हाबाफारियाव स्पेसियेलि TCLCC चेयारमेननिफ्राय लानानै VCDC चेयारमेननिफ्राय लानानै साफ्रोमबो मेम्बारफोरखौ बेवहाय बाहागो लानायनि हाबाफारिखौ जों बानायनाय जादों। लोगोसे ब्लकनि दैदेनगिरिफोर थाफादों, प्राइमारिनि दैदेनगिरिफोरबो थाफादों, ओमफ्राय जोंनि पार्टिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दङ। गाहाम मोनदों बाहागो लानानै मोननानै। आरो बे हाबाफारिया जोंनि इयुन फिरिखौ माबोरै गावनि आथिङावनो गसंथानो हायो, रोंगौ रागो जानो हायो, बेनि सोमोन्दै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि लाइमोनफोरा स्किल होननाय बुस्थुखौ दासिमबो मिथियाखै। स्किलनि गुबै गोनांथियानो जादों मोनसे पार्टिकुलार आयदा बा बिफावनि सायाव रोंगौ रांगौ जानाय, माने बे गावखौ माबोरै जों गावनि आथिङाव गसंथानो हायो बेनिनो मोनसे एवारनेस प्रग्राम लानाय जादों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।